आन्दोमोन बुजानो गिनानै जोंबो गियोना सरखार गोदान जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया बोरै माथो दालाय बेबादिनो जाथाय जानानै थांखो हिनजावफोरबो दं सिनायखाजोबदों आं जेबोसो होनाखै जोंबो सन्देरफैगौमोन बाबा मा लांदों हिनजावफोर लांजाबाय फिसाफ्रा लांजाजोबदों साथामसोल' बाखिदों फिसा गोनां फिसा गैयै हिनजावफोरखौबो लांदों आरो हौवाफोरखौबो माखासे लांखो ना माखो दा हनै नुनायल' दङ औ गारथारजोबदों आरो आंनिखौबो थफ्लाखौ दानस्रिलांखो ना लांखो आं जोमग्राखौ खम्बलाबो गांथाम गैया माबाया त्रिपाला बेबादि खावनानै गालांखादोंबा दानस्रिलांदों हाबिसुनि होनगोन आं मोजां मोनजायाथ' बिसोरो खिबौ एम्फौ दैनानै थैगोन आंनि साइकेलखौ बुफायना गालांबाय आंहा बेजोंनो दैया रोगानानै जानांगौमोन बेखौ नस्थ' खालामलांबाय आं बिराद दुखु मोननाय थाबाय बिनि थाखाय आं एसेबाबो एनैबाबो एफाबां सम्पति बियो आं गलामनि फिसाखौ आंखौ बेबायदि खालामोबा बिराद दुखु दाखालिबो आंखौ साइकेलखौ गंसेखौ सावना गालांबाय आरो नै दा गंसे लाबोफिनबावबाय आङो बेवहाय आरो बुख्रेमना गालांबाय होमबा आं मानो दुखु मोना दुखु मोनबाय दै गोजोनखौ नागिरना मोननो थांला आयो दानसिजोबदों न' दानसिजोब्बाय ओमफ्राय सलार बायदिसिना लांजोब्बाय गासिबो भारा दानसिजोब्बाय बिदिनो फैबाय थायो दाख्लैबो खाख्लायबा दिनैबो बिदिनो